हेलो गाइस गिबियावनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै थाखो 10नि सानखान्थि आयदानि खोन्दो 2 खौ आं स्टार्ट खालामनो नागिरदों। खोन्दो 2 आव दङ जोंहा बिदाब गोबां राशिफोर जायखौ जोङो पलिनोमियल्स होननानै बुंनाय जायो। दा बेखौ जों मोजाङै बुजिनो थाखाय आं साफ्रोमबोखौबो खावलायो नोंथांमोना थाखो 9 आवहाय एसेबाबो सोलोंबोखाबाय बिदाब गोबां राशिफोरनि सोमोन्दै आरो बिसोरनि डिग्रिफोरनि सोमोन्दै। दा बेवहाय आङो बिदाब गोबां राशिफोरनि माखासे लाथिख'फोरनि सायाव थानाय माखासे बाथ्राखौसो जों बेवहाय सावरायनाय जागोन। अब्लाबो जों माखासे नांगौखिनि कनसेप्टसखौ आङो गिबियावनो होग्रोनो सानदों। बिनि थाखाय नोंथांमोना कनसेप्टसखौ मोजां नायलांगोन, भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम होननानै आंनिफ्राय खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जों बुजिना लानि बिदाब गोबां राशिफोरा जोंहा मोनबेसे रोखोमनि आरो मा रोखोमनि फै। आं बावहाय लिरना लादों बिदाब गोबां राशिफोरा माखौ होनना बुङो। जों बेखौ बयबो बुजिना लाग्रोनि। जोंहा बिदाब गोबां राशिया माबायदि। जोंहा मोनसेल' बिदाब थाया बेवहाय मोनसेनिख्रुइ बांसिन बिदाब थानायखौनो जों मा होनना बुङोमोन बिदाब गोबां राशि। जुदि आङो 2xल' लिरोबा बे मा जागोन बिदाबसे जागोन। नाथाय जुदि साप'ज 3ल' लिरबाय अब्ला बेबो मा जागोन मोनसे बिदाबसे जागोन। नाथाय बावहाय मोनबेसे बिदाब दङ 2x - 3 मोननै बिदाब दङ, मोनसेनि बांसिन बिदाब दं, ओंखायनो बेखौ मा होनना बुंदों बिदाब गोबां राशि। बेयावबो बिदिनो मोनबेसे बिदाब गोबां दङ, मोनबेसे बिदाब दङ मोननै दङ, बेनिखायनो बियो मोनसे बिदाब गोबां। मोनसेनिख्रुइ बांसिन बिदाब थानायखौनो जों मा होनना बुङो बिदाब गोबां राशि। बेवहाय नाय नोंथांमोना मोनबेसे बिदाब दं, बेवहाय मोनथाम बिदाब दङ। बिदिबा मोनथाम बिदाब मोनसेनिख्रुइ बांसिन बिदाब दं बेयावबो नाय मोनसेनिख्रुइ बांसिन बिदाब दङ। बेबायदिनो नोंथांमोना नायबा नैबाव नुनो मोनगोन बेवहाय जोंहा मोनसेनि बांसिन बिदाब गोजा बेवहाय मोनबेसे बिदाब दं मोनब्रै बिदाब दं। बेबायदि मोनसेनिख्रुइ बांसिन बिदाब थानायखौनो जों मा होनना बुङो बिदाब गोबां होनना बुंनाय जायो। दा बिदिब्ला जों बुजिना लानि बिदाब गोबां राशिफोरनि मादाव जोंहा माखासे रोखोमफोर थायो। गिबि रोखोमानो जाबाय हांखोआरि बिदाब गोबां, जायखौ जों लिनियार पलिनोमियल होननानै बुंनाय जायो। होमबा जोंहा 2x - 3, 2x + 4, 3y - 3, 3z + 8 बेफोरो मोनफा मोनफा बिदाब गोबां राशि। दा बिसोरखौ नोंथांमोना नोजोर खालाम। बेवहाय एक्सनि पावारा सोर 1, बेवहायबो एक्सनि पावारा सोर बेसेबां 1, बेवहायबो वाइनि पावारा 1, बेवहायबो जेडनि पावारा बेसेबां 1। बिदिबा बेवहाय सोलायस्लुआ जोंहा मोनसेल' सोर, बेवहाय x, बेवहायबो x, बेवहाय सोर y, बेवहाय z। बिदिब्ला मोनसेल' सोलायस्लु थानाय बेयो मोनसे बिदाब गोबां राशि आरो बिसिनि पावारा बेसेबां 1। बेबायदि जाय मोनसेल' सोलायस्लु गोनां बिदाब गोबां राशिफोरनि मादाव जुदि डिग्रिया पावारा जुदि 1 जायोब्ला जों बेखौ मा होनना बुङो लिनियार पलिनोमियल होनना बुङो, अर्थात हांखोआरि बिदाब गोबां होनना बुङो, जायखौ जों क्लास 9 आव सोलोंबोखाबाय। बेखौ नोंथांमोना बयबो बुजिखायो बे हांखोआरि बिदाब गोबाङा माखौ होनना बुङो। बिदिब्ला हांखोआरि बिदाब गोबाङा लाथिख'आव मोनबेसे थायो, जेब्लाबो मोनसेल' थायो, गोसोआव लाखि। बिदाबा हांखोआरि बिदाब गोबां, बै हांखोआरि बिदाब गोबांनि लाथिख'नि अनजिमाया जेब्लाबो मोनसेल' थायो। आरो लाथिख'खौ बोरै दिहुनो नोंथांमोना क्लास 9 आव सोलोंखादों। जेनेबा 2x - 3नि लाथिख'आ मा जागोन, साप'ज आं बेखौ लाथिख' होननानै हमोब्ला अब्ला जों बेफोरनि लाथिख'खौ नों गोरलैयैनो दिहुननो हागोन। 2x खौ जों इथिं लाखिबा बेसेबां जागोन, जोंहा 3 जागोन। बेयावबा x = बेसेबां जागोन 3/2। होमबा 3/2आ जाबाय नैबेनि मोनसे मा लाथिख'। होमबा मोनसे हांखोआरि बिदाब गोबां राशिया मोनसे मा थायो लाथिख' थायो, अर्थात एक्सनि माना मोनबेसेल' थायो मोनसेल' थायो, सोलायस्लुनि माना मोनबेसेल' थायो मोनसेल' थायो। जों बेखौ मा होनना बुङो लाथिख' होनना बुङो। बेबायदिनो जोङो नैबे जौगानाय बिदाब गोबाङा माखौ बुङो जों नायनि। जौगानाय बिदाब गोबाङा माखौ बुङो, जुदि डिग्रिया जोंहा बांसिन पावारा जुदि 2 जायोब्ला अब्ला जों बेखौनो मा होनना बुङो जौगानाय बिदाब गोबां होनना बुंनाय जायो, जायखौ क्वाड्रेटिक पलिनोमियल होननानै बुंनाय जायो। होमबा 2x² + x - 3 बिसोरो मोनफा मोनफा मा जौगानाय बिदाब गोबां। मानो जौगानाय बिदां, बिसोरनि हाइस्ट पावारा 2। बेयावबो नाय नोंथांमोना, बेयावबो हाइस्ट पावारा 2, बेयावबो हाइस्ट पावारा जोंहा बेसेबां 2। आरो बेबायदि जौगानाय बिदाब गोबांनि लाथिख'आ जेब्लाबो मोनबेसे थायो, मोननै थायो, गोसोआव लाखि। बेबायदिनो नै जायनि बिदाब गोबां राशिनि जायनि हाइस्ट पावारा जोंहा 3, बेबायदि जों बिदाब गोबां राशिखौ जों मा होनना बुङो खनक बिदाब गोबां राशि बुङो। आरो बिसोरनि लाथिख'नि अनजिमाया मोनबेसे थायो, जेब्लाबो मोनथाम थायो। बे जाबाय जौगानाय बिदाब गोबां आरो हांखोआरि बिदाब गोबां आरो खनक बिदाब गोबां राशिफोरनि सोमोन्दै जों एसेबाबो बुजिना लाबाय। दानिया जों नायनि, जों मेन पइन्ट्सआव थांनि, जायखौ जोङो चेप्टार 2 आव क्लास 10 आव सावरायनो गोनां, जों बेयाव थांनि। नोंथांमोना बेवहाय नाय मोनसे बिदाब गोबांनि लाथिख'नि फुंसारि ओंथिया माखौ बुङो जों बुजिना लाग्रोनि गिबियावनो। आच्चा जोंहा माखौ बुजिना लाबाय, मोनसे लाथिख'आ माखौ होनना बुङो, मोनसे भुमसुआरि ओंथि दङ, नाथाय बिनि मोनसे जों बेखौ बुजिना लानि। बेवहाय नाय नोंथांमोना नोजोर खालाम, हांखोआरि बिदाब गोबांनि राशिनि जेब्लाबो सावगारिया बेबायदि जायो, लिनियार पलिनोमियलनि सावगारिया जेब्लाबो बिदि जायो। बिदिब्ला लिनियार पलिनोमियला जेब्लाबो
एक्स गुदि हांखोखौ मोनसे बिन्दोआवल' दानस'यो बे एक्स गुदि हांखोखौ जों मोनबेसे बिन्दोआवल' दानस'यो होनना मिथिबाय लिनियार पलिन'मियेलाव जेब्लाबो एक्स गुदि हांखोखौ मोनसे बिन्दोआवल' दानस'यो बिनिखायनो मोनसे मा होनगोन बेखौ लिनियार पलिन'मियेलनि बिदाब गोबाङा अर्थात हांखोआरि बिदाब गोबांनि लाथिख'आ मोनसेल' थायो जोंहा एक्स गुदि हांखोखौ दाननायनि सायावनो माया सोनारो लाथिख'आ मोनबेसे दं बिनि सायाव सोनारो होमबा जों गोसोआव लाखि मोनसे हांखोआरि बिदाब गोबां राशिया जेब्लाबो एक्स गुदि हांखोखौ मोनसेल' बिन्दोआव दानस'यो बेनिखायनो बिनि लाथिख'आ मोनसेल' जों दानिया नायनि हांखो जौगानाय बिदाब गोबांनि सायाव नैबे जाबाय जौगानाय बिदाब गोबांनि सावगारि जौगानाय बिदाब गोबांनि मोनसे बे सावगारि फुमसुआरि सावगारि दा नोंथांमोना नोजोर खालामबावहाय एक्स गुदि हांखोखौ बे जाबाय एक्स गुदि हांखो बे जाबाय जोंहा वाइ गुदि हांखो आं खिन्थाबोदों सिगांनि अब्लाबोनाय बे जाबाय वाइ गुदि हांखो बे जाबाय एक्स गुदि हांखो होमबा एक्स गुदि हांखोखौ जोंहा मोनबेसे बिन्दोआव दानस'दों मोननै बिन्दोआव दानस'दों होमबा मोननै बिन्दोआव दानस'नायखाय जौगानाय बिदाब गोबांनि राशिया जेब्ला जौगानाय बिदाब गोबां राशिनि लाथिख'आ जेब्लाबो मोनबेसे जायो जेब्लाबो मोननै जायो अर्थात जौगानाय बिदाब गोबां मोनसे जौगानाय बिदाब गोबांखौ जोङो ग्राफ आखियोब्ला जों बेबायदि ग्राफ मोननो हागौ बा बेबायदि ग्राफ मोननो हागौ जिखुनु जाया हक मोनसे जौगानाय बिदाब गोबाङा जेब्लाबो एक्स गुदि हांखोखौ मोननै बिन्दोआव दानस'यो बेनिखायनो बिनि लाथिख'आ जेब्लाबो मा जायो मोननैयाव अर्थात एक्स गुदि हांखोखौ दानस'नायनि सायावनो जोंहा माया सोनारो मोनसे बिदाब गोबांनि लाथिख'आ मोनबेसे जागोन बियो सोनारो बेबायदिनो जोंहा बिदिब्ला जोंहा मा होननानै मिथियो मोनसे खनगारि बिदाब गोबाङा जोंहा मोनबेसे लाथिख' थायो होननानै जों मोन्दोंमोन दानि मोनथाम बिदिब्ला बियो मोनबेसे बिन्दोआव दानस'गोन मोननै मोनथाम एक्स गुदि हांखोखौ मोनबेसे बिन्दोआव दानस'दों मोनथाम बेनिखायनो बियो मोनसे खदक बिदाब गोबां होमबा जों बयबो बुजिबाय जानांगौ मोनसे जौगानाय मोनसे बिदाब गोबाङा एक्स गुदि हांखोखौ मोनबेसे बिन्दोआव दानस'यो बैनि सायावनो सोनारनानै जोंहा लाथिख'नि अनजिमाखौ जों फुमसुआरियै जोङो बुजिनानै लानो हायो बिदिब्ला आं गुसुङै बुजायबाय नोंथांमोनखौ बिदिब्ला जों नैबेखौ जोङो नायनि जोंहा सोंनाय बिदां 2.1आव दङ होमबा मा होनना सोंदों माबेबा बिदाब गोबां pxनि थाखाय y = pxनि सावगारिखौ गाहायनि सावगारि 2.10 होनाय जादों मोनफ्रोमबोनि बेलायाव pxनि लाथिख'खौ अनजिमाफोरखौ दिहुन होमबा लाथिख'नि अनजिमाखौ सोंदों होमबा लाथिख'नि अनजिमाया मानि सायाव सोनारो एक्स गुदि हांखोखौ जोंहा मोनबेसे बिन्दोआव दानस'दों बिनि सायावनो सोनारो बिदिब्ला नाय बेयो जाबाय मोनसे बिदाब गोबां लाथिख' pxनि मोनसे बिदाब गोबां pxनि मोनसे सावगारि अर्थात फुमसुआरि सावगारि बिदिब्ला बियोहाय बे एक्स गुदि हांखोखौ दानस'वाखै जोंहा नैबे जाबाय एक्स गुदि हांखोखौ बिनिखायनो दानस'वाखै बियो जेरावबो दानस'वाखै बिनिखायनो बिहा मा गैया लाथिख' गैया बेयाव नाय बेयो जाबाय मोनसे pxनि मा होनो मोनसे बिदाब गोबां pxनि मोनसे जायखिया मोनसे बिदाब गोबां pxनि मोनसे सावगारि बिदिब्ला बे एक्स गुदि हांखोखौ मोनबेसे बिन्दोआव दानस'दों मोनसे बिन्दोआव दानस'दों बिनिखायनो बिनि बे pxनि लाथिख'नि अनजिमाया मोनबेसे जागोन मोनसे जागोन बेवहाय मोनबेसे एक्स गुदि हांखोखौ मोनबेसे बिन्दोआव दानस'दों मोनसे मोननै मोनथाम बे एक्स गुदि हांखोखौ मोनबेसे बिन्दोआव दानस'दों मोनसे मोननै मोनथाम बिन्दोआव दानस'दों बिदिब्ला बिनि बिनि लाथिख'नि अनजिमाया मोनबेसे जागोन मोनथाम जागोन बिदिब्ला बेहाय मोनबेसे जागोन नाय बेवहाय मोननै बिन्दोआव दानस'दों बेयाव मोनसे बिनिखायनो नैबे सावगारिनिफ्राय अर्थात नैबे फुमसुआरि सावगारिनिफ्राय सावगारिनिफ्राय जों मा बुंनो हायो बेवहाय pxनि लाथिख'नि अनजिमाया मोनबेसे मोननै बेवहाय pxनि लाथिख'नि अनजिमाया मोनबेसे जों सानबानो मिथिसिगोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बिन्दोआव दानस'दों बेनिखायनो बे pxनि लाथिख'नि अनजिमाया मोनबेसे जागोन मोनब्रै बेवहाय मोनबेसे जागोन जों नायनि मोनसे मोननै मोनथाम बिदिब्ला बिनि लाथिख'नि अनजिमाया मोनबेसे मोनथाम होमबा बयबो बुजिबाय जानांगौ मोनसे सावगारिनिफ्राय ग्राफनिफ्राय जोङो मोनसे बिदाब गोबां राशिनि लाथिख'फोरखौ मोनबेसे होननानै जों बोरै फोरमायनांगौ होमबा मानि सायाव माखौ नायनानै एक्स गुदि हांखोखौ मोनबेसे बिन्दोआवहाय दानस'दों मोनबेसे बिन्दोआवहाय लोगो मोनदों बैनि सायाव सोनारनानै जोंहा मा जायो मोनसे pxनि सावगारिनिफ्राय जों नायनानै मा खालामनो हायो लाथिख'नि अनजिमाखौ बुंनो हायो स' गाइस दिनै बेखिनियानो नोंथांमोना आंनि फैबाय थानाय भिडिअ 2.2नि माखासे मावफुंथायफोरखौ गोनां मावफुंथायफोरखौ नुनो मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना स्टे टिउन आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै कमेन्ट खालाम आरो जेसेबां हायो शेयार खालामनानै हो जाहाथे साफ्रोमबोनिसिम बे भिडिअआ सौहैयो स' दिनै बेखिनियानो गोजोन्थों जय बर' हारिनि